चिरां जिल्लानि रुनिकाटायाव जानाय दाख्लैनि जे इन्सिडेन्ट बे इन्सिडेन्टनि जानायनि जाउनाव माखासे जिल्लाफ्राव इन्टारनेटनि सार्भिसखौ बन्द खालामनायनि जाउनाव गोबां जेंनाफोर नुजादों। बेखौ लानानै जोङो स्पेसियेलि नैबे दानि जे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा जायफोर एचएस फार्स्ट इयाराव एडमिशन खालामगोन बिथांमोननि दा मोनसे अनलाइन एप्लिकेशन साबमिशन खालामनाय बा एडमिशननि जे प्रसेस अनलाइननि माखासे प्रसेस बेयो सोलिबाय थादों। दा बेयाव इन्टारनेट सार्भिसा बन्द जानायनि जाउनाव जोंनि जिल्लायावबो क'क्राझार जिल्लायावबो गोबां जेंना नुजादों बा बेखौ खालामनो हायाखै। बेखौ लानानै जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सरकारनिसिम बा जोङो आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड बिथांमोननिसिम जोङो खावलायनो सानदों आरो जोङो डिस्ट्रिक्ट कमिशनार क'क्राझार जिल्लानि बिथांनि दारै जोङो मोनसे रिक्वेस्ट लेटार हरदों जाहाथे आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्डआ जे जायगाफ्राव जे जिल्लाफ्राव इन्टारनेट सार्भिस गैया बे जिल्लाफ्राव जेब्ला इन्टारनेट सार्भिसा एभेलेबेल जागोन अब्ला बे अनलाइन एप्लिकेशन साबमिशननि प्रसेसखौ जाहाथे बिनि डेटखौ गोदानै इस्यु खालामो। दा बिथांमोननि नटिफिकेशनाव जोङो नायदों बा बिथांमोननि नटिफिकेशनाव दङ साबमिशन अनलाइन एप्लिकेशन बाय एप्लिकेन्ट बेनि डेडलाइना बा बेनि डेटआ 12 एप्रिलनिफ्राय 22 एप्रिल बेसिम। किन्तु दिनैबो इन्टारनेट सार्भिसा एभेलेबेल नङा। गाबोनबो समफोरबो जुदि इन्टारनेट सार्भिसा अपेन जायाबा एभेलेबेल जायाबा जोंनि जिल्लानि फरायसाफोरा बे अनलाइन एप्लिकेशन बेखौ खालामनो हानाय नङा आरो फरायसाफोरा गोबां जेंनायाव दासिमबो गोग्लैनानै दं। बेखायनो जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय मोनसे टीम मोनसे हानजाया दिनै डिपुटि कमिशनार एबा डिस्ट्रिक्ट कमिशनार उदय प्रवीण बिथांनि दारै जोङो आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड फर्मारलि बेखौ आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल एसिक बुंनाय जायोमोन बिथांमोननिसिम जोङो रिक्वेस्ट लेटार हरदों जाहाथे इन्टारनेट सार्भिसा जेब्ला एभेलेबेल जागोन अब्ला गोदानै डेट फोसावनानै बे अनलाइन एप्लिकेशन साबमिशननि जे राहा बे राहाखौ होफिनो जोङो बेखौ खावलायहरदों।